हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासिबो जोंनाव फिनखिसिबाव बे समाव PM किसाननिफ्राय लेटेस्ट आपडेट्स फैबावदों दा गोदानैहाय बे अफिसियेल नटिस डेट ओंखारना फैदों दा PM किसान जायफोरा आबादारिफोर नोंथांमोना नोंथांमोना PM किसाननि मुङावहाय जायफोरा बोसोरफ्रोमबो किस्ति नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनो दा नोंथांमोननि अफिसियेल डेट फैसा सोनायनि डेट सफैबाय बे अफिसियेल डेटखौहाय जोंहा फोसावना होबाय दा नैबे जोंहा जुन मानावनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना दा आं बेखौहाय दा लास्टआवहाय खिन्थाहरबाय दं नोंथांमोना माखासे खामानिफोरखौ मावना लाग्रोबानो जाबाय जेरैहाय नोंथांमोना PM किसानाव मावनांगौ गोनां खामानिया जाहैबाय सिगांनिफ्रायनो 31 मे सिमावहाय नोंथांमोनखौ मावनो थिनखादोंमोन जेरैहाय EKYC नोंथांमोना बे EKYC खामानिखौ मावनो लादो जेरैहाय नोंथांमोना बेवहाय आधार नाम्बार होदो आधार नाम्बारखौ होनानै सार्च खालामबानो बे नोंनाव OTP थांगोन रेजिस्टार मबाइल नाम्बारावहाय बेनिफ्राय नोंथांनि आधार मबाइल नाम्बारजों लिंक दङब्ला नोंथांना EKYC खालामनाया दान जागोन आरो जुदि आधार नाम्बार होनानै EKYC खालामनो हायाखैब्ला नोंथाङा CSC सेन्टाराव डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना फिंगारप्रिन्ट नङाबा बाय'मेट्रिक नोंथांमोना फैनानै लिंक खालामना लानो हागोन बे EKYC खौहाय दानिया नोंथांना गावनि स्टेटासखौहाय नायनो थाखाय नोंथांमोना नैबे नो इउर स्टेटासआवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय नोंथांमोनाहाय बे गावनि स्टेटासखौ गावबा गाव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा बेवहाय नोंथाङा मा खालामनांगोन नोंथाङा रेजिस्ट्रेसन ID नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय केपचा कड होदो बेनिफ्राय नोंथाङा नैबेवहाय गेट OTP खालामबानो नोंथाङा गोमानाय माने नोंथांनाव OTP फैगोन अब्ला नोंथाङा नोंनि स्टेटासखौ नायनो हागोन बेनिफ्राय नोंथाङा जुदि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बावबायब्ला नोंथाङा बेखौ मा खालामदो नैबे नो इउर रेजिस्ट्रेसन नाम्बारावहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार नङाब्ला आधार नाम्बारजों मोननै अपसन दङ बेवहाय नोंथाङा जायखिजाया अपसन मोनसेयावहाय नायनो हागोन नोंथाङा बेवहाय मबाइल नाम्बारजों नायोब्ला मबाइल नाम्बार होदो बेवहाय केपचा होदो ओमफ्राय गेट OTP खालामना होबानो नोंथाङा नायनो हागोन दानिया नोंथाङा बेवहाय आधारजों नायनोब्ला बेवहाय आधार नाम्बार होदो बेनिफ्राय केपचा क'डखौ होनानै गेट OTP खालामबानो नोंथाङा नोंनि रेजिस्ट्रेसन ID नाम्बारखौ गोमानाय ID नाम्बारखौ मोनगोन स' दायो लोगोफोर आङो बेवहाय जायखिजाया मोनसेजों नायबाय आंनाव OTP फैबाय लोगोफोर आङो दा गोमानाय ID खौ मोनबाय बेनिफ्राय आङो बेवहाय इन्टार रेजिस्ट्रेसन नाम्बारावहाय होबाय फिन खालामनानै बेनिफ्राय नैबे केपचा क'डखौ आङो बेवहाय होबाय बेनिफ्राय गेट OTP खालामबावनांगोन दा बेवहाय लोगोफोर दायो आंनि स्टेटासाहाय गासै कमप्लिट ओंखारजोब्बाय बेवहाय दा नोंथांमोननि एक्टिभ प्रसिडआ नैबायदि येस जाना थानांगोन दायो लोगोफोर अब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय समाव जेब्ला 20 किस्तिनि फैसाखौ रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोना मोननो हागोन आरोबाव नोंथांमोना नैबे एलिजिबिलिटि स्टेटास नाय बेवहाय नोंथांमोना मा साननांगोन नोंथांमोननि लेन्ड सिडिं जायनाखि नोंथांमोननि हानि लेखा बे गासै अके जाजोबनांगोन बेनिफ्राय मोनसे जोंना EKYC स्टेटास बे फिंगारप्रिन्ट नोंथांमोना होनाय बेखौहाय नोंथांमोना मबाइलजों आधार नाम्बारखौ होनानै खालामनो हायो आरो जाथ्राबा नोंथांमोना बेखौहाय CSC सेन्टाराव थांनांगौ होननानै आङो नोंथांमोननो खिन्थाहरखादों बेनिफ्राय नोंथांनि आधार आरो बेंक बे इम्परटेन्ट मानो होनोब्ला जोंहा DBT सिस्टेमनि गेजेरजोंसो दानि डिजिटेल मुगायावहाय फैसाखौहाय सोना हरो नालाय गभर्नमेन्टआ जायखिजाया राङारि अनसुंथाइ जब्सआनो जा स्किम्सआनो जा दा बेनिखायनो नोंथांमोननि बे आधारजों बेंकजोंहाय नोंथांमोना लिंक जाथारनांगोन बे मोनसे मोननै मोनथाम नोंना बे गासै कमप्लिट जानांगोन दान जाजोबनांगोन अब्लासो नोंथाङा फैबाय थानाय किस्तिखौहाय नोंथाङा मोननो हासिगोन दा नोंथांमोना एसेल' बुजिबाय दा बेवहाय आंना गासैबो अके जोब दा आंना फैसा सोब्लानो आङो बे फैसाखौहाय मोननो हागोन दानिया नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाबानो गासै थाबथानाय पेन्डिं जानाय पेमेन्टफोरखौ नोंथांमोना गोदान गोजाम गासिबो मोनजोबगोन जा मोननांगौ किस्तिफोर थाबथाबोनाय दंमोन सिगाङाव बेफोरखौबो नोंथांमोना मोननो हागोन बे बारावहाय बेनिफ्राय नोंथांमोननि पेमेन्टआ माला मोननो थांगासिनो दं होनोब्ला नोंथांमोनाहाय नैबे जुन दानावनो मोनगोन आं मैया दाख्लि नोंथांमोना खिन्थाहरखादोंमोन जुन मान्थनि लास्ट उइकआव मोनगोन होननानै आं खिन्थाहरखादोंमोन स' दायो लोगोफोर नोंथांमोननि पेमेन्ट मोननायनि अफिसियेल डेटआ होखाबाय सफैबाय दा आङो नोंथांमोननो मैया दाख्लिनि भिडिअआवहाय जुन मान्थनि लास्ट उइकआव मोनगोन होनना बुंदोंमोन दानिया नै नोंथांमोना 20 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माला मोननो थांगासिनो दं लोगोफोर 2025 नैबे जुन मासनि 20 थारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर
दिनै 16 तारिख अब्ला नोंथांमोना सानब्रै सल'सै बारा गोबाव सम गैला नोंथांमोना मोनथारनोसै एसे धैर्य खालामनानै थाबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोननि नैबे दैज्लां बोथोरावहाय गायनाय फुनाय बहरावहाय बे एसे खामानि होसिगोन नोंथांमोननि थाखाय बे सुबिदा जोबोद मोजां बे थाखाय बे गभर्नमेन्टआ जोंहा बेखौहाय नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखायहाय बे स्किमखौ लन्च खालामना होदों आरो नोंथांमोना बेबायदिनो मोनलांबाय थानो हागोन जायफोरा नंगुबै आबादारिफोर दानिया नोंथांमोना नैबे 20 तारिख जुनावहाय मोनथारसिगोन नोंथांमोना बे अफिसियेल डेटआ ओंखारना फैखाबाय दै बे अफिसियेल डेट होखाबाय फोसावखाबाय बे डेटआहाय चेन्ज जानाय नंला सोलायनाय नंला बियो जुननि 20 तारिखआव नोंथांमोना मोनगोन आरो गासै दा नोंथांमोना एसे सम नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबनायखौब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय एन्ड टेक केयार